आच्छा बारु थाइबानि लारु नों जोंनि अमा खर'आव जइन जागोन ना जाया? माथो अमा खर' बायदिखौनो नुवाखै, मुफुरनि खर' बायदिसो नुदों। मानि मुफुरनि खर' जालाबायनांगौ जाखो? अमा खर'सो बियो, अमा खर'। थैद, सिगाङाव गावनि सिम्बलखौ थिक खालामनानै लाग्रोलै। मा अमा खर' होनलाबायबाय थाखो मुफुरनि खर' लानानै? आइला, नोंनि खर'नि मेलेमखौ दाउसो देलायासो लानानै दोनबाय नामाब्रा? मा अमानि खर'खौनो मुफुरनि खर' बुंबाय थाखोब्रा नोंलाय? नुवाखै? बे अमानि खर'सो। नों बुंबानो आं मानिगोन नामा? मानिनांगौब्रा, मानिनांगौ। आच्छा बारु थाइबानि लारु नों जोंनि दोलोआव हाबगोन ना हाबा? आच्छा, थांनाय खेबनि बायदि आंखौ थगायनो? आं नोंखौ देरहाथों होननानै नोंनि मुङा बेसेबां धरना होदों, बेसेबां गाबख्रावदों, सान हर ओंखाम जाया दै लोङा नोंखौ देरहाथों देरहाथों होननानै नोंनि थाखाय बेसेबां गिदिंदोंमोन आं इलेक्सनाव। ओमफ्राय मा मोनखो? मा मोनखो? आपना काम बनता बार में जाय जनतासो जाबाय माथो। गावआ पलिटिकेलनि गादियाव जिरायनो मोनबाय, ओमफ्राय आंखौ मा होननानै बुंखो नों? मालायनि सायाव साख्रि नागिरनाङा, बादुला जायोनो। दालाय मानो आंनि आथिंखौनो हमफैफिनदोंलै? जा जानानै थांबाय, जोब्बायब्रा। एबार गोदान फैबायना गोदान। एबार आं सोलाय सोल' लाबोगोनब्रा, सोलाय सोल'। दै नोंनि सोलाय सल'आ माथो नों कारापसन खालामबाय थायोनो? मानसिफोरनि फैसा जाखुमाबाय थायो, पाब्लिकफोरनि फैसा जाखुमाबाय थायो। नों नुदों नामा आंखौ कारापसन खालामनाय? हा? एमएलएफोरा अपोजिट पार्टिया जेसेबां मोजां खामानि मावा मानो गाज्रिखौनो नुखागोन। नों जुदि आंनि दोलोआव थानानै आंखौ सापर्ट खालामबाय थानायमोनब्ला आं गाज्रि लामाजों थांबाबो नों आंखौ मोजांखौनो बुंगौमोन, मिथिबाय? बेनिखायनो नों आंनि चेला जादो, ओमफ्राय आं नोंनि फिउचारखौबो बिराद मोजाङै दानानै होगोन। दरखार गैयालै, आंखौ आंनि अफिसाव फैनानै घुस होफैनाङा। आइला, आंलाय माला घुस होफैखोब्रा? आं नोंखौ जोंनि अमा खर'आवसो जइन जानो होदों, ओमफ्राय नोङो निउसाव मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थादोब्रा आंनि सोमोन्दै। अमा राजाया बिराद मोजां खामानि मावदों, अमा राजाया हारिनि बिराद मोजां खामानि मावदों होननानै आंनि मोजां मोजां फट'फोरखौ आपल'ड खालामनानै होबाय था, मोजां मोजां फट'फोरखौ पाब्लिकनि गेजेराव होबाय था, जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ अनसायो। दै नोंजों थगायजानानै नोंनि पार्टियाव हाबफैनो दरखार गैयालै। नांगौबा आंनि खर'खौ दानस'नानै नोंनि पार्टिनि सिम्बल बानायनानै लादो, मिथिबाय? होमबाबो आं नोंनि ग्रुपआव जइन जायालै। आइला, हिनजावफोर बायदि इसेबां गोसो होथाबनानै गाज्रि मोनबायना नों आंखौ? आरे गोदोनि अमा राजाया गैलाब्रा। दा नों इलेक्सननि थाखाय लाहार फाहार खालामनानै होदो, नोंनि न'खरखौ आङो पान्जाबनि बे गल्ड टेम्पोला बेफोरबायदि खालामनानै होगोनब्रा। आसि बिमासो दिन्थियोलै आं। आच्छा, थेंक्यु। देरहानायनि थाखाय नामा? नों मा होनो होनबाय थालै अमा राजा भाई। थेवबो आङो नोंनि पार्टियाव हाबा। आंगौबा नोंनि अपोजिट पार्टियाव थागोन, थेवबो नोंनि पार्टिजों आं गोरोबथाय लाखिया। आच्छा, नों जाय पार्टिखौ सापर्ट खालामो बे पार्टिया जुदि जेनो, होमबा आंनि आथिंखौ हमफैफिननाङा। आंनावबो मान सनमान दंलै, आंनावबो गन्थं दं, आंनावबो फिलिंस दं, आंनावबो स्वाभिमान दं, मिथिबाय? सोरबा माबा मोनसे एसे जासिबानो जे आं पार्टि बास्लायगोन बिदि नङा। गोबां खेलाफोर दङ, जेराव बेनिफिट नुयो बेयावनो बास्लायो, जेराव बेनिफिट जागोन बायदि नुदों बेवहायनो आगाना थोंजों थोंजों मोनहैगोन आरो। बेफोरबायदि आं नङा, मिथिबाय? मोनसे पार्टियावनो थाबाय थागोन थैजासिम, जेननाय देरहानाय बेफोरखौ मिथिया। दा जाय नोंनि अपोजिट पार्टियाव गसंगोन बे मानसिजोंसो लोगो जागोन आं। ओइ, नोंनि बे निउस चेनेलखौ आं बिराद गिदिर खालामनानै होगोन, मिथिबाय? आरो नैबे लाब्रा चेनेलनि नोंखौ सिइअ खालामनानै होगोन आं। खालि नों मोनसेल' फिसा खामानि माव, आंनि सोमोन्दै सानफ्रामबो मोनफा मोनफा बाथ'रि होबाय था, बेबो मोजां मोजां। ओइ अमा राजा, जानला माला बुंनाङालै, आं गैया बेफोराव। बे नोंनि मुफुर खर'नि जायगायाव आंनि खर'खौनो दोन, होमबाबो आं गैया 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 गैया। बे मुफुर खर' नङालै, बे अमानि खर'सो, अमानि खर'। मायाव मुफुरनि खर' बायदि नुदों नोंलाय? साला जाथार नस्थ' गिबियावनो। आच्छा बारु थाइबानि लारु नों आंनि अफारखौ लाया नामा? लाया? मानो? मानो लाया? आच्छा बारु थाइबानि लारु आंनि अपोजिसन पार्टियाव सोर गसंथेदों नों मिथिगौ ना? बर्थमान मिथिया। आरो मिथिबा मालाय आंलाय मानो नोंनो खोन्थानांगौ जाखो? नों खोन्थायाबाबो आं मिथिखागोन ना, बेखि माबा थाखुमानानै थानाय बाथ्रा नामा? आच्छा बारु थाइबानि लारु नोंनि थाखाय आंनि दरजाया अराय खुला। नों दरजाखौ बुवालासिनो थ्रोब हाबफैबाबो जागोन दे। आंनि पार्टियाव नोंखौ अरायबो वेलकाम खालामगोन। आच्छा, सैनायफोर थौदो। यस सार। अके, बाय बाय, टाटा। हाला स्वादा जेनबा हामथारगौलै। आंखौ जिबायदि नासयदों सैमा फाग्ला बायदि आंखौ गाबख्राव होनानै आंखौ उनाव नायफिनाखै बियो। एबाराव जेनबा हामथारगौ। आच्छा, अमा राजानि एगेन्सै सोर गसंगोनब्रा? बेखौसो मिथिनो लुगैनाया हामथारलां। मोनसे समस्थियाव सानै सानै उथिबाथाय जाय अमा राजानि एगेन्सआव उथिगोन बेजोंनो लोगो जागोनलै। हाला अमा राजाखौ फेजेनथारनांगौ। आच्छा बारु थाइबानि लारु मा हिसाबै बियो अमा खर'खौ मुफुर खर' होननानै बुंखोब्रा? मेलेमजों लोगोसे मेगनाबो जाला बेना। सार, बबेयाव थांगोन? बेनोथ' जादों, बबेयाव थांनो। र' आं लिस्टखौ खेबसे नायबावनि, सोर सोर आंखौ हेफाजाब होगोन। थांनाय बोसोराव आंनि हेफाजाबफोरा बमब्रमामोन, आपांमोन, नाथाय सन्थलाया हेफाजाब होआखैना आंनो। बे बाराव सन्थलाया आंनि बिसालथि हिसाबै आंखौ हेफाजाब होनांगौ। बेनावनो थांनि र'।
बे मानसिया एसे गोदै गोदै बुंनानै मानसिफोरखौ मुहि होनो हायोना बेखौ आंनि थेला खालामनि र' देलाय गारिखौ सन्थलानि फारसे लालाय येस सार बाप्पावै मा एसे गोबावब्रा मा देलाय सोखोब्रा बिसोरलाय बिब' बिनानाव सानैबो गार्लफ्रेन्ड लाबाबो बेफोरबायदि खस्थ' मोनो नामाब्रा सैमाफोरबायदि नेबाय थानाय माथो जेरैबो जारलाब्रा गार्लफ्रेन्ड गैयाबाबो लरग' थरग' मोनो गार्लफ्रेन्ड थाबाबो लरग' थरग' जायो मा जाबावनांगौ जाखोब्रा दै आरो बे बादालियाबा आंनि अननायखौबा नाजावगोन ना नाजावा आंनाबो जिबायदि जायो खाफालफोरा मालायफोरना जि जायो मोजाङानो जायोनो नाथाय आंना गाज्रि जानानैसो मोजां जायोनो बिनि उनावबो जा जाबाय मोजाङानो जाबाय जायो नाथाय मालायनिया मोजां जाबायबा आंना गाज्रिसो जानानै थाबाय ओमफ्राय बिनि उनाव जा जागोन मोजां जागोन होननानै बुंगोन मानसिफोरा ओमफ्राय फुद्दा लांख्रां मोजां जागोन ना उल्था गाज्रिसिनसो जागोन आरो जोबनायाव बुंलायगोन दे जि जाबाय जोब्बाय होननानै नाथाय आंना गैया जोबनो रोङा जानायानो जाबाय थागोन बेबो गाज्रिसो मा जाबावगोनलै नै माथो मानसि मोजांखौसो लोगो मोनलायबाय बाप्पावै नारजि बुदां बबेनिफ्रायब्रा PTWXYZ आव थांदोंमोन डकुमेन्टआव साइन हैनो बाप्पावै बिल जासिगोन नामाब्रा जागोन ना जाया मिथिलालै इलेक्सनाबो सफैहांबायना बेनिखायनो बिला थाबथासिगोन बायदिसो मोनबाय आं आच्छा ओमफ्राय नोंलाय माथो खालामफैदों बेवहायलाय खोन्थानो लाजिलाय लाङोलै आं बिदिब्ला दखानाव सिखाव खावनायनि बुजादों बाप्पावै मा रावलै बे आंलाय मानि थाखाय सिखाव खावनांगौ जाखोब्रा मानि सिखाव खावनांगौ जाखो आंनाव मा दं मा गैयालै बर'नि आम्बानिसो आं आम्बानि मा आंखौ नुनायाव सिखाव बायदि नुयो नामा जाय मानसिफोरखौ भद्रद्र नम्रब्र नुयोना बेसोरसो बांसिन सिखाव जायो आरो जाय मानसिफोरखौ सिखाव बायदि नुयो बिसोरसो सिखाव जाया जेरै गोबां मानसि दं मुखा गाननानै थानाय सायाव बिराद मोजां नाथाय सिं सिं इन्जुर खुरो बिनि मादाव नोंबो गोग्लैयो नामाब्रा बे नोंनि सायावसो सोनारगोनब्रा नों आंखौ मा नोजोरै नायो आंखौ सिखाव नोजोरै नायो ना मोजां नोजोरै नायो बे नोंनि मेगनासो खोन्थागोन आंनि मेगनाथ' नोंखौ सिखाव बायदि नुवालै नारजि बुदां थारमाने नों सिखाव आरोना नोंना मेगना गाज्रि जाबाय होमबा आंखौ सिखाव बायदि नुदोंबा बाप्पावै गावनिखौबा होनजालायथारा आंखौसो बुंबावबायना नों उल्थानो बिराद बारा जाथारबायलै नारजि बुदां माया बारा जाखो नोंनि आखला आखल नालाय बाराबो जागोन खमबो जागोनब्रा नोंनाबो मालाबा बारा जायो माथो हैद नोंखौ आं जेबो बुंनो रोंलालै नों थांदो दे आच्छा खिनो ओंखारथारबाय नामा नों जेरावनो मेरावनो खिनो ओंखारग्रा मानसिफोरा दायपार गाननांगौलै नोम्फा खर' होननानै बुंदों नारजि बुदां आच्छा दे नोंसा नोम्फानि खर' मानसिनालाय मेलेमा गाज्रि जाबाय नामाब्रा मेलेमा गाज्रि जानो रोङा मेलेमा गोमायोसो आच्छा नोंना मा मेलेमा गोमानानै दं नामाब्रा आंना मेलेमा गोमाबाबो आं नागिरफिननानै मोनफिनखायो बेखौ नों टेनसन लानाङा आच्छा नों मानि थाखाय लाजिदोंमोनलाय दे खोन्थादो माखौ लाजिबावनांगौ जाखो नों आंखौ लाजिनोनो खाबुखौनो होआसै दे उनाव न'आव थांनानै लाजिहैफिनदो बुंदोल' नों मानि थाखाय फैदों बेवहाय माबालै आं गार्लफ्रेन्ड गोदान मोनहां जादों गार्लफ्रेन्ड गोदान मोनहां जानायावनो एसेबां खुसि मोनबाथ' माथो खुसिजोंनो फाग्ला जागोन नोंलाय फाग्ला जायो नामाब्रा माथो थिगलाय बांद्राय खुसि जाबाबो खुसिखौ लाख'नो हायियाव मानसिया थैयो आरो फाग्ला जायो नंगौ नामाब्रा नंगौथ' आरो जाय मानसिया खुसि नुफेराखै खुसिखौ मोनदांफेराखै बे मानसिया बुरजा खुसि मोनबा बिहु जानानै थायो आरो सोरबा सोरबा थैयोबो बाप्पावै बिदिबा खुसि जाजानाय नङा नामाब्रा माने जाय सिख्लाखौ आं मोजां मोनदों बे सिख्लायाबो आंखौ मोजां मोनफिनोब्ला आं बिराद रंजागोन ना ओमफ्राय आं रंजाबा बिहु जानानै थैबा मा जानांगौ जाखोब्रा आं सिख्ला गोसोथोलालै बे नोंनि गोसोसै थ'फिराम जुदि नों खुसिखौ हमथानो हायो अब्ला सिख्लाखौ गोसो थोबानो जाबाय सानैबो हाबा लालायबानो जाबाय खुसिखौ जुदि हमथानो हाया होमबा गैला नों आच्छा दे आं फैबाय बाप्पावै नारजि बुदां माथो आंखौ बिदिसो बुंबायब्रा मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय आं जुदि खुसि जानानै दब थैनानै थाङो होमबा मा जागोन आं दानो थैनो गोसो गैथ'वालै आं 2100खौ नायलांनो गोसो 2100आव मा जायो बेखौ नायलांनो गोसो आं 3000 इयारसिम थांनानै थागोन बेनिखायनो आङो खुसि जानानै थैया आंनो नांला आंनो हिनजावखौनो नांला आच्छा बिनि सिगां आं हाफांनाव फन खालामनि नामा र' हाफांनाव फन खालामग्रोनि आं हेलौ ओइ हाफां खुगा जोबलां मा जाखो अमा राजाया माबा होनलायबाय नामा नोंखौ नङा अमा राजाया जेबो होनाखै माबा मोनसेसो सोंनो फन खालामदोंमोनलै आं दे माबार बुं माबालै हाय माबा जागासिनो दङ दे 6थाखौनो बुंदो 6था सरि माबालै बालि माबा 6था होनबाय थानोसो फन खालामदों नामा बालांखौ र' होनथारनोसै आं खोथाखौ माबालै बांद्राय खुसि जाबा माथो मानसिया थैयो नो खुसिखौ लाख'नो हायाबा सोर सथां फाग्राया खोन्थालायखो नोंनोलाय सथां फाग्रानि नामखौबो आं मिथियो नों खोन्थाबा रागा जोंगोन नामा नाङाबा आंनो सोर खोन्थानाय नोंनो जायखिजाया नों मालायनि खोथाखौ लानानै गोजावबाय थासिगोन नामाहाय
माने आंनावथ' गार्लफ्रेन्ड गैयाना दा बादालिया जुदि आंखौबो मोजां मोनफिनो होननानै गुरै गोसोयै बुङो दाथ' आंजोंनो फैफादों पार्लाराव हाबनानै दंहैयो बिसोर दा उनाव बादालिया जुदि आंखौ आइ लाभ इउ होननानै बुङो होमबा आं खुसिजोंनो मिनिनानै माने खुसि मोननानै आङो दब थैनानै थांबालाय हार्ट एटेक जानानै आच्छा नोंनि बिख्लोआ होमबा अंखानिसो आरोना मोस्रोमनिसो आंनि बिख्लोआलाय मानो अंखानि मोस्रोमनि जालाबायनांगौ जाखोब्रा नोंनि बिख्लोआ अंखानिबा नों खुसिखौ हमथानो हायाबा थैगोनथ' आरो नोंनि बिख्लोआ मानसिनिबालाय नों जेबो जानाय नङा दा आं बोरै मिथिनांगौ जाखोब्रा आंनि बिख्लोआ अंखानि ना एन्जरनि ना मोस्रोमनि मा मिथिनांगौ जाखो आं ओइ थबिराम औ बुं खाथियाव नालाफोर दङ ना गैयाहाय औ दङ थां बाज्रुमनानै थाय थां बापावै नालायावलाय मानो बारजुमनो आंलाय हट बारजुमालै आं थिग बेफोरबायदिनो मालायनि खोथाफोरखौ इगनर खालामनो सोलोंनांगौ मिथिबाय दा नों नालायाव बारजुमनो होनायखौ नों बारजुमनो बादोंना नालाखौ गाज्रि होननानै मिथिखानानै नङा होमबा थिग बिदिनो माबेबा डिसिसनखौ गावनो राइट नंगौना नङा बेखौ साननो रोंनांगौ स्टाडि खालामनांगौ दा नोंनि खुसिखौ नोंसो मिथिगोन दा नोंनि खुसिखौ नों बेसेबां रंजायो बेसेबां नोंनि खुसिखौ नोङो मोनदाङो बेखौ नोंसो मिथिगोन दा जोंथ' मिथियाना आरो आं खोनानायाव बिदि खुसि जानानै थैनाय रावखौबो खोनाफेराखैहाय गुबुनफोरा थैदोंबा आं मिथिला आं बुंनो रोंला बेखौ आच्छा आं मा खालामनांगौ दा आं बुंखाबाय दा नालायाव बारजुमनानै था होननानै मालायनि खोथायावल' गब्रायबाय थाग्रा बिदिबालाय नोंलाय अमा राजाखौ माबायदि फेजेननोहाय नै नों बालावबो फेजेननो हानाय नङा नों अमा राजाखौ होद फेजेनो बे बाराव हयथ' नों गसं नङाबा आं गसंगोन अमा राजानि एगेन्सै पलिटिकेलाव दा माने इलेक्सननि टिकेटखौ मोनबानो जाबाय आं आंनि बिमाखौ बुंगोन टिकेट मोनसे बायनो थाखाय आंबो आंनि बिखुनजोनि एगेन्सै गसंनो मोनबा मोजाङानो मोनगौमोन जियानो जादोला बेफोर उनफोराव जागोन दा नों मा खामानि मावबानो जाबाय मालायनि सायावल' सोनारबाय थानाङाहाय आरो बेबो नोंनि बेसेबांबा गिदिर डिसिसन बेबो बेखौ नों हारसिंसो डिसिसन लानांगौ मिथिबाय नों हिनजाव लुगैमारदोंना लुगैमाराखै बे नोंनि सायावसो ओमफ्राय आंना जाथफाद होनहरबाय थानाङा सोंहरबाय थानाङा मिथिबाय ओमफ्राय नोंनोथ' सोर खिन्थाय बेफोरबायदि जाथारै बाथ्राफोरखौ सथां फाख्रा खर'आव मेलेम गैयै सैमा बांग्राया खोन्थायो नोंनो हा जे मिनिबानो रंजानायखौ लाख'नो हायाबानो थैयो होननानै बेफोरबायदि असाय गियान होग्राफोरखौ ना फारसेथिं सोबानानै फारसेथिंजायनि आगोमा हाथायखौ थल' गहोनो लुगैयो आं बाल दा नों बेफोरखौ जेबो साननांला थां सिख्लाया मा बुङो बेखौ नायबानो जाबाय आच्छा दे जागोन आच्छा नारजि बुदां आंनो मोनसे बेलेगसो खोन्थानानै होदों होनबा खोथाखौ बिराद लोखि सारा जाथारबाय माथोलै नारजि बुदाङा आंनो खोन्थाना लानाय मोनबालाय माथो दोखो रायजाबायमोनलै नारजि बुदां दं आं खोन्थायखायसोलै बिसोरबो फैबायानो माथो नारजि बुदां मा गल' गथ' जालाबायखो सोरजों रायलायदोंमोन नोंलाय थफिरामानो फन हरदोंमोन आंनो सोरबा बुंदोंनो बांद्राय खुसिखौ लाख'नो हायाबाथाय मिनिबाथाय मानसिया थैयो होननानै बेखौनो आंनाव सोंहरदोंमोन आरो सोर फाग्लाफोरा सोर सैमा बांग्राया अदासारि हौवाफोरा खोन्थायोथाय बेनो सोर खोन्थायो सोरबायदि मानसिया खोन्थायो बेखौ आं खोन्थागोन बेनि सिगां आंखौ नायग्रोलाय आलु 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 आलुखौ जायोबोला जायो खिलु आलु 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 आलुखौ बांसिन जायोबोला जायो सालु मा सोलोंदों नोंलाय नारजि बुदां बबेनि रोंदों नोंलाय मोजां नुवाखै होमबा आंनि पारफरमेन्सखौ जाखो नोंलाय नारजि बुदां दहायजे नों बुंदोंमोन सथां फाख्राया सोर होननानै बे सथां फाख्राया नैबे नारजि बुदाङानो ओमफ्राय नों आंनो मोसाना खोन्थालायनांगौ जाबाय आरो नोंबो मालाय मानसिया खोन्थायो थफिरामनोबो खै होनलायनानै मिनिथारदों माथो दे मिनिबाय था सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैफोरबायदि दे खिख्लि खाख्ला मिनि ओमफ्राय बिखुनजोनि खर'आ मा जादों मा जायाखै बेखौ ताल दाला मा जादों आयै दासो मा जादों होननानै सोंदों बिमाखौ नोंसो साननायलाय माने खिख्लि खाख्ला मिनिबाय थादों नोंसोरनि मिनिनायखौ खोनानानै आंनि खर'आ सागासिनो आच्छा बिदिसो होमबा मुलि लायनानै होफैगोन आं दाहाय आंनो मुलि नाङा नोंसोर सिरि थाबानो जागोन नुबाय माबायदिखा जेबो नङालै थिंका टिका थिं थिंका मिनिगासिनो बाला जालायबाय नारजि बुदां ज' आं नोंनो ओंखाम खुरनानै लाना फैनि नों मेंबायदां आच्छा दे बापावै दासो नुनाय मोनथारदोंमोन माथो बिसोरखौलाय आंलाय माथो दाबो ओंखारबोआलै फनखौनो हरनोसैलै आं आइदै बाला हनै थफिरामा माथो जोंखौनो नेगासिनो औहाय बालनि जोंखौ नेगासिनो दङथ' आरो ओमफ्राय नोङो थफिरामखौ मोजां मोनगोन ना मोना बादालि आं मोजां मोननोथ' हागौमोनहाय बालनि नाथाय बियो आंखौ फैसाजों बायग्रोनो नागिरबायना ओमफ्राय मानसियासो जाम्बाथ' मिथिबाय फैसा थाखा थाबाबो इसिबां जाम्बा जायो आरो मालायनि खोथाखौल' खोनासङो
देनां जुदि मालायनि खोथाखौ खोनासंनानै आंखौ हरसे हरनैयावनो होखायो अब्ला आं मा जागोन नंगौथ' आरो मा मोनसे खामानि मावनि जोंखौथ' दा एखेसो नुखादों नङा होमबा जों सानैनि महराबो एखे आरो गाराङाबो एखेना बेनिखायनो हमनो हानाय नङा दा आं थफिरामनि गोसोआ मा सानदों मा सानाखै बेखौ नायग्रोनि मिथिबाय आरो थफिरामनि बिमा गदायाबो जि माहाजोनखा मिथिबायना बेनिखायनो आङो नों जानानै थफिरामजों रायलायगोन दै ओइ दैबाला नों आंनि जायगायाव थादो ओमफ्राय आं नोंनि जायगायाव थानोसै मिथिबाय साननैसो आं सिख्ला बैसोआव आगान होफिननि बिदि खालामबा मोजां जागोन आरो जागोनथ' आरो जों सानैनि मोखां एखे जाबाय नालाय बेनिखायनो आं साननैसो सिख्ला महराव थाथ'नोसै ओमफ्राय नों आंनि जायगायाव थाथ'दो दुमफावनि बिमा जानानै ओइ दैबाला जेबो आइडिया गैयाहाय मा आं थफिरामजों रायलायगोन ओमफ्राय थफिरामा माबायदि मानसि बेखौ नायग्रोनोसै आङो मिथिबाय बेनि गोसोखौ आङो मोजांनो माने मिथिग्रोनानै लागोन बेनि उनाव नोंखौ आङो गोसो थोनो होगोन आफ्टार अल नों आंनि बिनानाव दे नों जेखौ मोजां मोनो बेखौनो खालामदो होमबालाय नों आंनि जायगायाव थादो आं नोंनि जायगायाव थानोसै मिथिबाय जागोन दे थोदो बिदिबालाय बिदि खालामबा जागोन आरो दे नायनोसै आंबो हाबा जायालासिनो हाबा जानाया माबायदि नायनोसै आंबो नेनो बालायलां नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव जिउनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंजों आंजों रुजु रुमु हाबा जागोन गोथै हाखरा गोथै हाखरा नङालै माबानि गोथै हाखरा बेलाय बे उजिगासेयावनो रायजो जागोन बाप्पावै बेलेग नुथारबाय माथोलै दावस्रि देलाय माला आं दावस्रि देलाय नङा माथो आं बादालिसो बावदों नोंसोर सानैखौ एखे नुलायलाङो नालाय बेनिखायनो बांद्राय हमनोबो हालायलाङा ना नंगौथ' आरो आंसा थफिराम नों जोंनो बिराद फैसा होबायना बिउटि पार्लाराव खरसा खालामनायनि थाखाय थेंक इउ जेबो नङालै जेबो नङा बादालि बेफोरखौ नोंनि थाखाय गासिखौबो खालामजोबनानै होगोन आं नंगौ आं जुदि अख्रांनि हाथरखिखौ बियो आंगोनब्रा अख्रांनि हाथरखियावबो लानानै फैगोन अखाफोरावथ' थांनानै फैबाय अखाफोरखौबो खावसे हाख्लाबनानै लानानै फैगोन इसिबां अनो नों आंखौ अनोथ' आरो थौ आं नोंसोरखौ न'आव दोननानै फैनोसै दे होमबालाय अच्छा दावस्रि देलाय मा एसे सिरि जियोलै माथो नोंना हेयार काटा जि मोजां जाथारदों जादोंथ' आरो दावस्रि देलायाबोथ' नायनो मोजां खाना दे जियानो जा बादालिया साबसिन आंनि थाखाय अच्छा दे नोंसोरखौ दोनहैनोसै आं ओमफ्राय आं थाबैनो बादालि नोंखौ नोंसोरनि न'आव थांनानै बिहैनोसै सिगांग्रो रायलायग्रोनोसै बाल डेटिं थांग्रोनोसै बेनि उनाव हाबा जालायनोसै अच्छा दे नों जेखौ सानो आं हले एसे खुसि जाबाय दै बांद्राय खुसि जाबा थैहाबोना बेनिखायनो एसेल' खुसि जानोसै नों थैहाबो नामा बाल थैहाबाना आं थासान्दियाव थैहाबा थुदे जोंखौ न'सिम दोननानै फैदो अच्छा दे एबार नैबे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राजों सोर हाबावनोलै ओरैबायदि साहा फुदुंगोन आं ओरैबायदि साहा फुदुंगोन जाहाथे बयबो लोंनानै आंनि साहा फुदुंनायखौ गोथाव मोनो आरो इन्टारेस्ट मोनबाथाय आंनि साहाखौ लोंनो फैबाय थागोन ना होमबाना आंबो मदिनिख्रुइ माहाजोनसिन जागोन आम्बानिजों फेस टु फेस टक्कर होलायगोन आङो टक्कर रतन टाटानिख्रुइबो बांसिन माहाजोन जागोन आं बांद्राय इसिबां गोजौ सिमां नुनायाबो मोजां नङा एमाव राजा जेबो नङा नों थुलुंगा होबाय बेनो जाबाय ओइ फावालि नैबे साहानि थेलाखौ बायनायाव नोंनिबो फैसा हाबदोंलै बेनिखायनो आं जोबोद मोजां मोनबाय नों आंखौ जोबोद अनोलै एमाव राजा बेवहाय आंनिल' फैसा हाबाखै दुलुराबो होफादों बावगारदोंसो नोंसोर सानै आंखौ डेन्जार अनबायलै बे बारावबा हले बेखौ आं मालाबाबो बावनाय नंला आच्छा बार थाइबानि लारु आं बे थेलाखौ न'आव लांनोसै दै नोंबो न'आव थांदो दे आं फन खालामगोन जागोन दे एमाव राजा बेस्ट अफ लाक जाहाथे नोंनि दखाना मोजाङै मोजां साक्सेस जायो आरो नों जि सिमांखौ नुदों बे सिमाङा थाबैनो जाफुङो आच्छा बार थाइबानि लारु बाय दालाय हाबावनोलै आंजों सोर हाबावनो ओइ बे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया बयनिबो खर'आव साल' जाहोबाय थागोन आदा एमाव राजा आच्छा थरल' आरो दुमफा बिनानाव बबेनिफ्राय फैदों नोंसोरलाय जों फरायसालिनिफ्राय फैदों फरायसालिनिफ्राय फैनायानो लेखाबो गैया थगायदों नामालै नोंसोर आंखौ थगायदों नामा थगायाखै जोंखौ स्कुलाव लिंहरफिनदों स्कुलनि हाग्राफोरखौ साफ सिखोन खालामनो थाखाय आच्छा दे आदा एमाव राजा फंसे बाथ्रा सोंनि दै मा फंसे बाथ्राल' सोंनो फंनै फंथाम फंब्रै फंबा जेसेबां हायो सोंबानो जाबाय बिदि बुंनाङा मोनसेल' सोंनो जेबो नङा दे एसेबां हायो बिन्दा सोंबानो जाबाय नोंथ' दखान होनो नागिरदों ना औ आं दखान होनो नागिरदों एबार
सोरनि दखान होमबालाय आंनि सोंनाया जाबाय जों मोनसे दखाननिफ्राय बुस्थु बायनानै लाबोबा बे बुस्थुआ लाबोखांनायनि उनावनो गोजाम जायो ओमफ्राय बे बुस्थुआनो जुदि दखानाव बोसोरसेनिबो बारा जायो होमबा बियो माबोरै गोदानै थाबाय थायो गांसे गस्लाया दखानाव गोदानैनो थाबाय थायो बोसोरसे बोसोरनैबाबो जों न'आव लानानै फैबा गानाबाबो मानो सप्तासेयावनो गोजाम जायो आरे जों दखाननिफ्राय बुस्थु बायनानै लाबोबा लोगो लोगोनो बाहायोना बेनिखायनो गोजाम जायोब्रा गस्लाखौ बाहायाबाबो गस्लाया हारसिंनो बोराय जानानै थायो बोराय जानानै थायो जानो जायोथ' आरो ओमफ्राय बेखौ रावबो बायनो नागिरा रावबो बाया गोजाम होननानै फाननो नागिरबाबो देलाय खोन्थालाय आदा मानो बिदि ओइ थरला फंबाय नों बेबा देनां हारसिंनो बुजिखागोन दे बेफोरखौ नों एसेबां माथा मारि नाङा माने नों एन्सार रोङा आरे मानो रोङा जानांगौ जाखो बेबो गोरलैसो होमबालाय मानो खोन्थानो रोङाखै नोंथ' दखान होनो नागिरदोंना दे बुं दखाननि बुस्थुखौ बायना लाबोनाय लोगो लोगो मानो गोजाम जायो ओमफ्राय बे बुस्थुआनो जुदि दखानावनो बोसोरसे बारा थायो होमबाबो मानो गोदान जायो बाहाया नालाय जों बाहायाबाबो गोदान जायो बाहाया जानो आंथ' माथो लाबोग्रोमोना बाहायोलाय खायसे मानसिफोरा गोबावलागि दोनो चल थायानि लारु दे माला बिनि फिननायखौ मोजां होनोसै आं मोनसे कुइसन दा जाबाय हरल' आदा मराजिया मेंबाय थुदो थांनोसै न'आव आदा आं नोंना कुइसन सोंनो फैफिनगोन दे आच्छा फैबानो जाबाय दे जोंहा न'आव आं गाबोन समफोर फैगोन दे फैबानो जाबाय लयला जामायला माबायदिलै थरल'आ मा जाजाब कुइसन सोङोलाय ओंखायनो मानसिफ्रा बुङो थरल'निफ्राय गोजानाव थालै बिराद कुइसन सोङो होननानै साला सोंगारबायसोना आंखौबो एबार न'आव फैनानै सोंफैदो र' आंबो देन्जार फिननाय होगोन ना जियानो जादोला आंहा दखाननि थाखाय थाग थियारि खालामहैनोसै मेथाइ बायनांगौ सापात बायनांगौ ओमफ्राय सिनि बायनांगौ गाइखेर बायनांगौ गाबोननिफ्राय जुरिनोसै एमाव राजा खोनानो मोन्दों नों दखान होनो नागिरदों नोंनोलाय सोर खोन्थानाय आं नोंनि खौरां लाबाय थायो ना एमाव राजा मानो ओरैनो नोंनि खौरां लानानै मोजां मोनो आच्छा दखानखौ बहा होगोन नोंलाय बै सारियालि सकआव होगोन आं आच्छा जायगाखौ आवग्रिखाना लाबायना लाथ'वाखैनो सिन्था खालामनाङा दे आं नोंनि थाखाय जायगा मोनसे दोनखाबाय नंगौ एमाव राजा आं नोंनि खामानियाव जेब्लाबो सापर्ट खालामगोन आरो आं नोंखौ बुंखाबायना आं नोंखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन होननानै नाथाय आंनो बांद्राय हेफाजाब नाङालै जायखिजाया दखाननि जायगाखौ नागिरना होबाय बेनो धन्यबादलै नों हेफाजाब लायाबाबो आं नोंनो हराय होबाय थागोन आच्छा दे एमाव राजा टेक केयार उनाव लोगो मोनगोन बे मानसि आंनि खिथु गारमारनाय नंला नामाब्रा बे मानसिनि थाखायनो मालाबा खिथुखौनो हाख'ना लानो गोसो जायो आं जाहाथे बे एन्टनिअ'आ आंनि खिथुआव थाङा आरो माने खिथु फैया आरो बेफोरखौ सानबाय थाथ'ला आंहा न'आव थांनानै साहा फुदुंहैनांगौ माने साहा फुदुंनो सोलोंहैनांगौ मैयानैजों आंजों साहा फुदुंनो सोलोंनाय जायासैब्रा आयाबोथ' खोन्थानोनो नागिरा दिनै बुरखायनानैबाबो साहा फुदुंनो फोरोंहोनोसै आं आइखौ आच्छा बेखिनियावनो मोनसे फोस्रावनाय मैयानि एपिसोडआव लास्ट खोन्दोआव मोनसे बिजाबनि माने गोदो गोदायनि बिजाबनि सोमोन्दै बुंदोंमोन आरोना जाय बिथांमोना बे बिजाबखौ हरनो हायो बिथांमोननो लाब्रा फेमिलिनिफ्राय मोनसे गिफ्ट हरगोन होननानै नाथाय रावबो जेबो बुंहरफिनासै नाथाय सासे मानसिनि कमेन्टआ जोंनि गोसो गोरबोखौ बिराद गलि होनो हादों आरो बिथांनि कमेन्टआनो जाबाय नैबे बिथांनि अरिजिनेल मुंखौथ' आं मिथिला बिथांनि मुङा कमेन्टआव जेरै नुजादों बेनि मुङानो जाहैबाय बिबि बस बिथाङा लिरदों आं बिजाबखौ बिराद नागिरबाय गैया सासे मानसिनाव दंमोन गाबनानै बिबाय आं अब्लाबो मोनासै आं आब'नि एड्रेस आरो नाम्बारखौ मोननाय नंला आरो आं आब'नि गिफ्टखौबो मोननाय नंला आं गाबबाय कमेडिनि सोलाय इमोसनेल खालामहरबायलै नोंथां बि बस माने बिबि बस जेबो नङा नोंथां बिबि बस नोंथाङा जे जुजिदों बिजाबनि सोमोन्दै नोंथाङा जे माने ताल लादों जों जे बिजाब बिहरदोंमोन होननानै थ' नोंथाङा बेखौ गोसोआव लाखिनानै जुजिनानैबाबो जुजिदों आरो जोंनो हरनो थाखाय नाथाय नोंथांना फेलें जाबाय बेनिखायनो नोंथाङा गोसोखौ दुखु दाजा आरो जों नोंथांनि बेफोरबायदि नाजानायखौ नुनानै नोंथांनिफ्राय बिजाब मोनाब्लाबो मोनसे फिसा गिफ्ट हरनो जों सानदों स' नोंथाङा नोंथांनि गुबै नाम आरो एड्रेसखौ इन्स्टाग्रामनि गेजेरजों हरोब्ला जोबोद मोजां जागोन आरो दे थ' बे सासेल' बिथाङाल' बे बिजाबनि सोमोन्दै कमेन्ट हरदों थ' बेखौ नोजोराव नांबाय जोंना बेनिखायनो फिननायखौबो हरफिननाय थाबाय थ' बाखिफोरा जेबो साननाङा दे थ' दे होमबालाय भिडिअ फैफिननोसै भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनोसै माबा गोलाव होबाबो दाय जायो गुसुं होबाबो दाय जायो जोंनि गोसो बायदि होगोन दे रायजोफोर भिडिअ गोलाव खालामबाथाय सम मोनबाथाय गोलाव होगोन आरो सम मोनाबाथाय गुसुं होगोन दे लोगोफोर थ' जों गेजेरावनो रावनिबो खोथाखौ लायालासिनो जोंनि बायदि होलांसै सम मोनबाथाय गोलावथार होगोन सम मोनाबाथाय गुसुं माने जोंहा भिडिअनि डिउरेसनखौ जोङो फिक्स लानो हाया जों भिडिअखौ 15 मिनिटल' होगोन होननानै बिदि बुंनो हाया जों सम मोनबानो गासैबो केरेक्टारखौ होजोबबानो जोंहा भिडिअ गोलाव जायो स' नोंथांमोना गासैबो केरेक्टारखौ दसे नायनो लुगैयो नङा होमबा थ' मोनसेल' केरेक्टारखौनो जुदि 15 मिनिटआव होनानै दोनो बरिं मोनो बेनिखायनो बेखौ सासे बैखौ सासे होजोबगोन थ' गाबोननि थाखाय नेनानै थाथ'लायदो बाय बाय लोगोफोर गुड नाइट सायनारा